गुड मर्निं लोगोफोर दिनैनि साना बोसोर गोदाननि गिबि सान दिनैहाय बोराया जोंखौ बेरायनो लांनो होननानै फुङावनो ओंखारलांदों ओमफ्राय फिसाया नै उन्दुनानै दङ आरोना ओमफ्राय रेडि जाखांबाय आङो दायो जोंखौ बोराया लांफैबाय ओमफ्राय जोङो गारियाव गाखोबाय आरोना लोगोफोर जा मावखायो नै केमेरा लाबा फिसाया ओमफ्राय नै जुथाखौनो गाना आखायावसो लायो उनजोंहाय जोङो फिसाखौ गेलेहोनो कारपेट लाबाय फिसानि माखासे जि जोम लाबाय आरोना Cici Cici Papa beli गारियाव थानाय आयनाखौ नै खेवनानै होबाय थानांगौ आरोना ओमफ्राय गाहा फांबाय थायो आरो बेबायदि खालामना होबाय थानांगौ खेवलाय फांलाय खालामबाय थायो आरो दुस्थ' जाहांथारबाय जोंना सनाया 1 year कमप्लिट जाबायना एसे बारबायानो जोङो दायो नै बेरायग्रा थावनि एबा लावखार ओंखाम जाग्रा जायगायाव सफैबाय आरोना लोगोफोर बोराया जोंनो मालाबाबो खोन्थायाखैमोन बेवहाय लाबोगोन होननानै बियो जोंनिफ्राय बारा गोजानबो जाया आरोना एसे खाथियानो बेवहाय लाबोबाय बारा गोजानाव थांनायाबो मोजां नंखाया नालाय उन्दै लानानै बे जाहैबाय निज्ला ना निज्लागुरि होनोथाय पिकनिक स्पट आरोना बेवहाय जोङो फैबाय आरोना दसे बिदिनो बेरायनानै थांसै जाग्रा लोंग्रा लाबोदों बेखौ जानानै थांसै आरोना लोगोफोर जायगाफोरखौ एसे नायलांफादो आंजों लोगोसे जाय फैयाखै नोंथांमोनहा नायफालांबानो जाबाय आरोना आरो जाय फैखाबाय बिसोरथ' मिथिखासै माबायदि जोंहाबो दिनैसो फार्स्ट टाइम फैजेनखादों आरोना लोगोफोर सिगाङाव सिख्ला समाव खनसे फेमिलि हिसाबै बेरायफैखांबाय आरो दायो नै फेमिलि हिसाबैनो फैफिननाय जाबाय आरोना हाबा जाखांनायनि उनावबो नायदो नै एसे मोजां साजायदों दालांफोरा जा पिकनिक जाफैखायो आरोना जा बेरायनो फैखायो नै ओरैबायदि समायना नुदोंना लोगोफोर जायगाफोरखौ नै जोङो जायगायाव सफैबाय ओमफ्राय नै फिसाखौ गेलेहोबाय आरोना कारपेट बनानै जेरै सोरगिदिं बैग्रि बागानजोब आरो मानसिफोरा आबुंजोब आरोना जेरावबो बैग्रि फांसेबो बाद गैया गासैयावबो मानसि दंजोबो आरोना जोंबो बैग्रि साया लानानै जोंबो जिरायबाय आरोना बेलाय जोंना लोगोफ्रा नै फेमिलियै फैदों बयबो न'खरै फैदों आरोना बोराय बुरि फिसाफोर लानानै फैजोबदों फिसाफोरखौबो एसे बेरायहोनो लुगैयो नालाय बोसोराव खनसेल' बेनो आरोना नै बयबो बोराय बुरि आरो फिसाफोरखौ लानानै फैदों माखासे सङै खावै लानानै फैखादों नै फिसाजोजों खेलायदों बिब'फोर आरोना ओरैजाय संदों बेदर हांदों ओरैजायबो नै बयबो फिसाखौ दसे लानानै बेरायबाय आरोना फोथाराव आङो फिसाया नायलाय मा एक्टिं खालामो गाफ्लानाय मेगन मोख्रेबनाय मा खालामबाय थाखायो आरोना दसेबो थाया ओरैबायदि दावराव लोगोफोर बक्स गोमजोबनाय बेरायनोबो बारा हाया फिसाखौ लानानै बेवहाय जोङो बेरायहैनानै दसे रंजाबाय बेरायहैबाय फिसाजों गेलेबाय फिसाखौ गेलेहोबाय बेबायदिनो जोङो गोबां रंजानायखौ लाना फैबाय आरोना दिनै दसे समब्लाबो फिसायाबो ओरैबायदि खानाय गसंनोल' नागिरखायो ओरै फारसेजों बोरायनि लोगोफोर आरो बिसि बुरिफोरा जाबाय गथ'फोरा गेलेहैदों आंहाथ' फिसाजोंनो सेसखासै आरोना गेलेफानानै जानाय लोंनायावबो बारा बाहागो लाफानो हायाखिसै आङो ज' बेयावनो थानानै जाबाय आङो फिसाजोंनो आरोना जानानै नै बयबो एसे मोसाबाय बोसोर गोदाननि बयबो रंजाबाय आरोना गोसो होसारनानै खिन्थु आङो मिउजिकखौ होफानो हायासै कपिराइट फैबाय थायो नालाय बेखायनो आङो भइस रेकर्डसो होबाय आरोना लोगोफोर बे समाव जोङो न' फारसे फैफिनबाय
बांद्राय गोबाव थायासै आरोना बेलासि थारलायनाय थायासै जोंहा फिसा उन्दैबो दं नालाय डिस्टार्ब जायो आरो दामनाय देनाया जेसेनो बेलासि एसेनो बारा जायो बेखायनो जोङो थाबैनो फैफिनबाय आरोना जों फैग्रोनाय जादों जोंहा उन्दै गथ' गोनांनि थाखाय फैग्रोबाय आरोना नायदो फैनाय लामायाव एसे खेबबावबाय जोङो सिनारिफोरखौ सोरगिदिं फिरफिला गायनाय बैजों फिसा नाव दं खोमा हनै गाखोदों आरो नै दासो फैगासिनो आरोना जोङो निज्लानिफ्राय फैखांनायनि उनाव दायो जोङो थांबावदों दाउस्रि हाब्रां देवस्रि दालांखौ नायबावनो आरोना बेवहायबो गोदानै पिकनिक स्पट बेखेवनाय जादोंमोन नाथाय दुखुनांथाव माखासे जाहोननि थाखाय बियो आबुं महर मोनाखिसै आरोना साननै सानथाम बा एसे दिन बेवहाय सोलिदोंमोन नाथाय दायो गैला होननानै मिथिनो मोनदों थेवब्लाबो जोङो नायनोसै बेरायहैनोसै माबायदि जादोंमोन बिनि साजायनायफोरखौ होननानै जोङो फैदों आरोना लोगोफोरनि नायबानो जाबाय नोंथांमोनाबो एसे नायलांदो जायगाफोरखौलाय नै एसे मोजां नुदोंमोनानो साजायनाया नाथाय दुखुनांथाव आरोना बारा सम सोलिनो हायासै पिकनिक स्पटआ एकदम हठात करे बन्द जाबाय सोरबाफोर नोंथांमोना पिकनिक जानो होननानै फैयोब्लाबो बाहाय जाफैनो हानाय नंलिया आरोना मोनजानाय नंलिया नाथाय सोरबा मिन्थियैफोराबो दासिमबो जाफैबावदों आरोना मिन्थिनो मोननायाव मानि बे जाथाया थांनाय माखासे सान सिगां लावथि पिकनिक स्पटआव चिरां डिस्ट्रिक्टआवनो गोलैखानाय बेवहाय एसे जाथाय जादोंमोन नामा दै गारस्रुनायनि जाथाय बे जाथायखौ लानानैनो बेवहायबो बन्द खालामनाय जादों होननानै मिथिनो मोनदों आरोना नाथाय मा जाहोन दंबावो बेफोरखौथ' मिथिया नाथाय बेखौनो गाहाय रिजन होननानै मिथिदों आरो नायदो लोगोफोरनि साजायनायफ्रा बेबायदिमोन दै सेर सेर गासिबो जिरायग्रा दङमोन जोबोद मोजांमोन आरोना आंबो मोजां मोनदोंमोन आरो बेरायफैनानै लोगोफोर नोंथांमोननो आङो बेखिनिखौनो दिन्थिबाय दाउस्रि हाब्रांनि जेनाखि साजायनाय सावगारिफोर बेफोरखौ नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट हरदो आरो आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै बाय बाय